खुलुमबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ जाबाय माबोरै आंनि साबस्क्राइबखौ आं बारायनो हागोन इउट्युबखौ आं सालायनो माबोरै गोरों जागोन एबा नोंसोरनि हेफाजाबाव आंनि इउट्युबनि साबस्क्राइबखौ मा रोखोमै आङो बारायना लानो हागोन बेनि थाखाय भिडिअ बानायदों आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो थांदोंदि आं जोंनि जायफोर सेंग्रा सिख्लाफोरा बाहेरायाव खामानि मावनो थाङो मुम्बाइ दिल्ली कलकाता शिलं बिसोरो माने मा बे इउट्युब चेनेलखौ खुलिनानै जुदि गावनि साबस्क्राइबखौ बारायनानै लाबोनो हायो अब्लानिया बिसोरो मा बाहेरायाव खामानि मावनो थांनांगौ जानाय नङा माने इजि प्रसेसथार बे इउट्युबनि गेजेरजों फैसा खामायनाया मानो बुङोब्ला दा आं जेसां नुबोबाय इउट्युबनि राहाजोंनो न'आव थानानै माबा मोनसे फिसा भिडिअ बानायनानै बिसोर फैसा खामायगासिनो दं 10,000 15,000 20,000 1 लाख 50,000 गिबियावनो साबस्क्राइबखौ नांग्रोगौ जों मोजां मोनजानाय नायनानै जोंनि भिडिअखौ मोजां मोननानै साबस्क्राइब खालामनाय जोंनो गिबियावनो नांगौ 50 जन 50 जननि उनाव जोङो लाइभ भिडिअ हेंगारनो हायो जिखुनु भिडिअ नोङो सर्ट भिडिअ माबा भिडिअ बा गान रोजाबनाय बेफोरबायदि भिडिअ बानायनानै जोङो हगारनो हायो बेनि उनाव मा जायो 100 बेनिफ्राय 200 500 बेनिफ्राय 1000 माने 1000 मा जायो जोंखौ इउट्युबारा गोरों रोंबाय एबा मनिटाइज खालामनानै एक्सेप्टेबल खालामनानै जोंनि भिडिअखौ बिसोरो गनायना लायो आरो मा बे चेनेलाव बिखौ लाजासिगोन बियो सासे बिनिनो इम्पर्टेन्ट पार्सन होननानै गनायना लाजायो बेनि उनाव मा जायो पार भिउनि गेजेराव नायनानै जोंनो फैसाखौ होयो बेसेबां टाइम भिउ जाखो बेसेबां भिउआ मोनखो बेनि सायाव बियो होनानै जोंनो फैसाखौ होयोब्ला जों साबस्क्राइब नांगौ दा जों हमना ला जोंनि बर'फोरा बाहेराव बहुत खामानि मावनो थाङो 10,000 15,000 1 लाख 2 लाख 3 लाख हमना ला 10 लाखसो दङ बाहेराव खामानि मावनाय 10 लाखा लोगो नांनानै फेसबुक ग्रुप इउट्युब ग्रुप बेनिफ्राय वाट्सएप ग्रुप मेनलि मोजाङा जाबाय वाट्सएप ग्रुपाव होनाय लोगो लोगोनो नों मोनसे 10,000 जन नों जोंनि बाहेराव थांनाय मानसिफोरा जुदि मोनसे ग्रुपावनो थायोब्ला थानानै बे ग्रुपाव आं मोनसे भिडिअ हेंगारोब्ला बियो जुदि साबस्क्राइब जाखांजोबनायनि उनाव लोगो नांनानै मोनसे आं भिडिअ हेंगारो बेखौनो सबबो 10,000 नायबाय होमबा पार मान्थ 10,000 नायोब्ला बेसेबां फैसा फैनो हागौ बेनि बेसेबां 10,000 जन भिउ जाखाबाय जुदि 10,000 जन भिउनि लोगो हरनायनि उनाव 1 लाख जाबाय 1 लाख जायोब्ला बे 1 लाख जना नायोबा नों पार मान्थ मा 10,000 खारा 7,000 खिनिया जों मोनखागोन आरो जुदि 10,000 जन 20,000 जना जुदि साबस्क्राइब जमा लोगो नांनानै हदाय बेखौनो सालायबाय थायोबा कम्पानि रखम नोंनि भिडिअ बानायनायखौ आं नायलायबाय बेनि भिडिअखौ आं नायलायबाय लोगो नांनानै भिडिअखौ ओरै नायलायबाय थायोबा जों बाहेरायाव थांनांलाया खामानि मावनो न'आवनो थानानै खेथि बारि मावनानै खेथिनि भिडिअखौनो होबाय माबा मोनसे दखान खेवनानै दखाननि भिडिअखौनो होबाय बेफोरबायदि एबा बबावबा बेरायनो थांनायनि भिडिअखौनो होबाय बा बबावबा डेन्सारबा डेन्सारनि भिडिअखौनो होबाय ओरैबायदि होनानै जोङो मा पार मान्थ 10,000खौ ओरैनो मोनखागोन बेनि उनाव लासै लासैनो साबस्क्राइबा बारायलांबाय थागोन फैसायाबो बारायलांबाय थागोन जों जायफोरा लोगो जानानै दङ जायफोरा भिउखौ होबाय आरो जायफोरा जों ग्रुपावनो थाबाय थादों बिसोर नायबायनो थागोन जोंबो थाबायनो थागोन जेरै कम्पानियाव खामानि मावनानै फैसा मोनबाय थायो बेबो माबा मोनसे कम्पानि बेयो जाबाय माबा मोनसे भिडिअ खिथिनानै नोंखौ नायबाय भिउ फैबाय बेफोरबायदिनो आंनि भिउखौ नों नाय नोंनि भिउखौ आं नायगोन बेबायदिनो आं दिनै मोनसे भिडिअ बानायनो साननानै बे भिडिअखौ बानायदों जायाखैबा आंखौ निमाहा हो आरो मा आं नोंसोरनि भिडिअखौ जेसेबां दङ सब साबस्क्राइब खालामगोन जेसेबां ग्रुप दं खालामगोन नोंसोरो आंनि बे फन नाम्बाराव नोंसोरनि फन नाम्बारजों वाट्सएपआव मेसेज हरबानो जाबाय भिडिअ हरबानो जाबाय आंनि फन नाम्बारा जाबाय 8014160007 आंबो नोंसोरनिखौ साबस्क्राइब खालामगोन नोंसोरबो आंनिखौ खालाम आरो नोंसोर जुदि सबबो जुदि आंनियाव फन नाम्बाराव मेसेज हरजोबोबा आं मोनसे ग्रुप बानायगोन जुदि भारताव बे आसामाव 1 मिलियन दङबा एबा 10,000 दङबा एबा 1 लाख दङबा आं सबखौबो मा
ग्रुपाव सोनानै आंनि भिडिअखौ हरबाय थागोन नोंसोरनिखौ हरबाय था आंबो नायबाय थाबाय सबबो लोगोफोराबो नायबाय थागोन बेनि उनाव मा सबबो लोगो जानानै जों मान्थलि दरमाखौ खामायगोन बेनिखायनो जोङो बेफोरबायदि लोगो जानायखौ आं लुगैदो आं बेनिखायनो भिडिअखौ बानायनो रोङाखैमोन दिनैसो गिबियाव बानायदो आंनो सापर्ट खालामबानो जाबाय खुलुमबाय दे